স্কুল যেমন সাত একাডেমি স্টুডেন্ট, কুম্ভ একাডেমি স্টুডেন্ট এবং sports by youth affairs, Yapa Profi, to come back. এই যত যিনি হাকাহাম স্টুডেন্টসরাও जों दिनै अराव दिनै फुं आइजोराव दिनै अमाहाय पान्दानार माने बेलेखिनो इम्पोर्टेन्ट मेसेज सिजनाय जों साइमानो बाहायमनि रिजाल्ट माने कन्फ्यूजिंग माने बाट जों नरमाव दिनै साजा खायमा माने रिजाल्ट माने अमाखौ साया अमासो साना नाय जे अमाहाय खायमानि बिसुदै जों डेली प्रेक्टिस खालामनांगौ दिनै सा गाहाम तंनाय हा गाहाम तंनाय लाम गाहाम सहैनायजों दांगे जों जेब्रो फिजिकली मेंटली फिट दंखाय जों जेखुनु सामावनो जों खायनानै जों खासरांगौ खायमानि परे सामाव जों वन सक्सेसफुल खायमा आबन बागै दिनै जों नरबंगाचिनि फ्यूचर दाबो गोबां स्टुडेन्ट बिसिङाव अजा केबो स्पोर्ट्समैन होनाय केबो डॉक्टर होनाय केबो प्रोफेसर होनाय केबो साइंटिस्ट होनाय केबो बिजनेसमैन होनाय केबो पॉलिटिशियन होनाय गोबां मरन बिसिनो जों होनाय इन फ्यूचर दानि हंके केबो जे आजकेनो जे सनान हाजे जे ब अमाय पोस्ट सहैनो नांनाय है फियाबा जिनि बोखाव मोसुमानि बिसिनतै जों चाइतमान बिसिनतै जिनि बुमा बनि गाइडेंस मावन बिसिनतै जों ईश्वरनि हामरे मावन बिसिनतै जों आजार सहैयो आवन बागै नरक साक्सन वानसुदि नरक जे उन्ना मुसुमानि जे नरकनि एम नरक जे फ्यूचर नरक तामन मुसु केबो आर्मी ऑफिसर ना मुसुनाय केबो जों सोशल एक्टिविटीनि दफाना साम खालायनो मुसुनाय हेदबा केबो और बिसु मिनिस्टार बुंनाय केबो डॉक्टर कटर होनाय केबो इंजीनियर होनाय केबो बिजनेसमैन कटर होनाय हेदबा ए आवन बिसुते केबो म्यूजिशियन होनाय जे जाने मुसलमान नरक जे मुसलमान साक्सी मान बिसुते नरक हाइमु सिनि जागनाय नरक फैमिली बो सिनि जागनाय जिनि सोसाइटी बो नरक बाय जों बर मान हम हाके तिनि जिनि नरक जे नरक तिनि और फैमाने अजा यो फैमन बिसुते नरक अमर का मेसेज लांखादि जों जिनि मेंटली फिजिकली फिट तनना के जों यो फैमन बिसुते बो जों अमहाय जों खालामनो ते गोबां साना नरक टीचर नि को खनादि स्कूल नि ते नरक बुमा को खनादि नरक ताकु बुबुनि को खनादि ते नरक नाइथाव मुथ फ्लाय जिनि सोसाइटी ओ नरक देब कुसु पत्रनि नरक बसादि तांगे के जों साइमानो जिनि जे कुनु जेनेरेशन माने जिनि फ्यूचर नि सामने के जे नेक्स्ट जेनेरेशन जों नारमान के जिनि आफुकिरो नंने थांसे बेला आं बागै दाबो तिनि अजराव जिनि अमना बार मेसेज दमसु आं साल कलमालमै ड्रग्स नि एगेंस्ट आं कक साइफायो बने एगेंस्ट आं जिनि यु दङ हजक खायो ते नरम बिसिदि आं सानामसुंगो जिनि ड्रग्स रङ नर कुन दिनि याबखना तारम दि तांगे जों ड्रग्स नामनि बिसिदि जिनि फ्यूचर जों गोबां कमाइ दं गोबां मानसिया काहाम हली क्रॉस स्टूडेंट्स पास आउट दंजारो सेंट पॉल जों तुम डन बसन गोबां काहाम फैमिली चेरो काहाम कॉलेज पर दंरो बास काहाम हामिया फ्रेंड्स से माने खंके बरो लामा करे और ड्रग्स को बोले तमन जों नोइ दं आन बगे जिनि नरक नों टैलेंट नरक फुनुदि नरक जे साक सांनो जने वानसुगो आं टैलेंट करे हिने नरक साक जे वानसुगो आं सिद्रा हिने ना अबया ईश्वर साम नमन नम थाने जत माने नम सान टैलेंट दं नरक अपना रुतुगि तिकलाय दे साक नो नरक वानसु दे जे आं तबु स्पोर्ट्समैन नाम संगो नरक साक साना आइना नाय बसादि आं स्पोर्ट्समैन नाय सालसा ओ मखांना आं सालसा बुइन बखांगा बसगंगा तो बनाय जे आं ओ हाय स्पोर्ट्समैन खतरमैन नरक वानसु जे आं डॉक्टर का हमना मसुगो आं बनिसलाय डॉक्टर का हमगे आं जिनि बरम सार फायनो मसुगो नरक साकसे आइना नाय बसाय नाय दिन मखांनो आं साकसिन ओ मखांबाय डॉक्टर नगे ओ समाजा ओ दुनियाव आं खुंनाय जे आं डॉक्टर का हम आं जतन मगे आं सेवा बासा आं म्यूजिशियन मस आं सिंगर का हम मसुगो आइना बसाय नाय नम मखांनो
je i om khang mang sa cha singar ko